खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। क'क्राझार जिल्लायाव बांदों मेलेरिया जोबोद गोख्रैथिजों बांदों मेलेरियाया दासिम 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। क'क्राझार जिल्लायाव बे एप्रिल दानसिमाव 443 मेलेरिया केस मोननाय जादों आरो 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। जिउ खोमानांनायफोरनि मादाव रुनिता नार्जारी 10 बोसोर बैसोनि बिथाङा बिसमुरि गोदान बासबारिनि थागिबि आरो बिथाङा 13 मार्चआव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव जिउ खोमानो गोनां जादों। बिथांनि अनगायैबो फैलाव बसुमतारी बिथाङा 19 बोसोर बैसोनिमोन बिथाङा 2 नं कुसुबिलनि थागिबि आरो बिथाङा 21 एप्रिलाव चापागुरिनि सेन्ट आगस्टिन देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों। जोंहाय रितु राज नार्जारी 15 बोसोर बैसोनि बिथाङा रायमनानि थागिबि बिथाङाबो 22 एप्रिलाव बङाइगावनि स्वागत हस्पिटाल एन्ड रिसार्च सेन्टाराव जोबथा हां लादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लायाव थांनाय बोसोरावबो 8 सुबुङा मेलेरियाजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे बोसोरावबो दासिमाव 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। बेनिखायनो सांग्रां जादों सावस्रि बिफाना। क'क्राझार जिल्लायाव मेलेरियाया गोख्रैथिजों बांनायखौ लानानै सांग्रां जादों सावस्रि बिफाना। पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया रायजोआव मैया जोबनानै थांबाय। नाथाय गुबुन गुबुन भट मिरुआव गोबां जाथायफोर जादों। गोबां हिंसायारि जाथाय जानायनि रिपर्ट मोननाय जादों। श्रीभूमियाव चौधुरी टिला गुदि फरायसालियाव भट मिरुआव दुंहाव थासारि जादों। भट मिरुनि दरजा खोरखि सियार टेबोल गासैखौबो बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे भट मिरुआव थानाय मटर साइकेलफोरखौबो बुफाय बुसि खालामदों आरो रायजो राजाफोरनि भट होनाय बेलट बक्सखौ दैयाव गारहरदों। थिग बेबायदिनो ढकुवाखानायावबो पलिं अफिसारा गावनि गोसो बायदियै भट होदों। सोनाब ढकुवाखाना जिल्ला परिषदनि 10 नं कजुवामिलि गुदि फरायसालि भट मिरुआव जादों। बे जाथाया भद्रकान्त दले मुंनि सासे पलिं अफिसारा गावनि गोसो बायदियै भटखौ होदों। सासे बैसो जानाय आइजोआ मेगनजों नुयैलाय गावनि फिसाजोखौ लोगोआव लानानै फैदोंमोन। नाथाय बिथांमोनखौ भट होहोआलासे पलिं अफिसारा गावनि गोसो बायदियैसो भट होदों। बेखौ उनाव रायजो राजाफोरनो मिथिहोनायनि उनावनो रायजो राजाफ्रा बिथांखौ हमदों आरो भट मिरुनिफ्राय लानानै थांदों। बेनि अनगायैबो भट हैनो फैनाय गोबां सुबुंफ्रा गारि जाब्रबथायजों मोगा मोगि जानो गोनां जादों। बेनि मादाव गंसे टाटा एसि गारिया बेलथायनायनि जाहोनाव गोबां सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला सा 25निफ्राय 30 सुबुंफ्रा टाटा एसि गारिजों भट होनो थाखाय फैदोंमोन। नाथाय थांफिननाय समाव गारिया बेलथायनायनि जाहोनाव सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। सा 11आ गाज्रि जोखोम जादों। उनाव बिथांमोनखौ आसाम मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों। मराननि रसि पथार गुदि फरायसालि भट मिरुआव भट होनो फैदोंमोन बिथांमोनहा। नाथाय दुखुनांथाव भट होनानै न'फारसे थांफिननाय समावनो बे जाथाया जानो मोनदों। बियाब दाफामनायनि थाखायनो बिथांमोननि भट मिरुआ जोबोद गोजान जादों आरो बिथांमोननो भट होनो थाखाय जानो हागौ सोरबा गारि हरदोंमोन। नाथाय गारि फिसायाव सा 25निफ्राय 30 सुबुंफोर गाखोदों जायनि जाहोनाव गारिया बेलथायहैदों। बेनिखायनो जाय गारि हरदों बिथाङा एसे सानै हयै जाहाथे गारि हरनायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन होननानै बुंथिदों आरो जोखोम जानांनायफोरखौ रायजो सोरखारा मदद होयो बेनि थाखायबो खावलायो। बर' हारिनि बिफा बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथाङा बर' हारिनि खामानि मावनानै रुंसारि जालांदों आरो बिथांनि सानस्रिजोंनो बर' हारिया दिनै बिसिम सौफैदों। बेबायदि बिथांखौ उदखारि बुंनायनि जाहोनाव FIR होबाय सासे सुबुंनि हेंथायै। बर'नि बिफा बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ समाज बिजोंनि गेजेरजों उदखारि बुंनाय सुबुंनि हेंथा पुलिस थानायाव FIR होबाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनआ। पाठशालानि बजालि हायार सेकेन्डारि स्कुलनि सासे फोरोंगिरि रन्जित टिकाया बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सासे उदखारिजों रुजुनानै कमेन्टआव लिरदोंमोन। रन्जित टिकाया लिरदोंमोन दि सासे उदखारिनो एसेबां सनमान बेसेबां मानसिखौ बमा बारुदजों जिउ फोजोबदोंमोन मोगथाङाव जाथावै दाबिखौ लानानै हिंसानि बार होनानै थासारिखौ गाज्रि खालामदोंमोन। दा बे दाबिया जाफुंबाय ना? बेबायदि कमेन्ट लिरनायजों लोगोसे माखासे सोंखारि जाथाव कमेन्टबो लिरदोंमन फोरोंगिरि रन्जित टेकाया। दा बेखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय पुलिस थानायाव रन्जित टेकानि हेंथा FIR होबाय। जेरावनाखि बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम सोरखारा फरायसा सान हिसाबै फालिनो गनायथि होदों आरो बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानावनो थांनाय 1 मेआव गोदान दिल्लीयाव बिथांनि मुङै मिरु नखर मन्त्रि अमित शाहया दोंसे लामा बेखेवदों आरो बिथांनि मुसुखा बेखेवदों। नाथाय बेबायदि मान होजानाय बिथांखौ उदखारि बुंनाया दुखुनांथाव आरो बेजों बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय। बेनिखायनो बेनि हेंथा
FIR होनाय जादों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे DIG आरो कक्राझारनि SP आ जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखायबो दाबि दैखाङो। SC ST एट्रसिटि एक्टनि सिङाव रन्जित देखाखौ साजा होनो थाखाय दाबि दैखाङो आरो जुदि बिथांनि हेंथा जेबो राहा लायाबा पुलिस आरो आसामनि गिबि मन्त्रिया ट्राइबेल आरो बर'फोरनि हेंथा बेखौ साननो गोनां जागोन होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय। दिल्ली NCR आव गोबां बारहुंखा आरो अखा गोबां बारहुंखा बारनायजों 100निबो बांसिन दंफां लाइफांफोरा बायसिनदों आरो दंफां लाइफां बायसिननायनि जाहोनाव लामा सामाफोरा बन्द जादों। बेनि अनगायैबो फांसे गेदेर दंफांआ गंसे न'आव बायसिनदों जेराव गंसे न'आव आइजोजों लोगोसे 3 उन्दै गथ'साफोर दंमोन। गेदेर दंफांआ न'आव बायसिननायनि जाहोनाव आइजोजों लोगोसे 3 उन्दै गथ'साफोर गासै 4आ जिउ खोमानो गोनां जादों। दिल्लीनि द्वारकायाव जादों बे जाथाया। बे जाथायनि अनगायैबो दिल्लीनि दाब दाब जायगायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबानानि महर लादों। गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाहोनाव 200नि गोबां फ्लाइटआ सम मथे सौफैयाखै आरो माखासेखौ दिल्ली एयारपर्ट सौफैनायनि सिगांनो गुबुन एयारपर्टआव लेन्डिं खालामनो थाखाय बिथोन होनाय जादों। बेबायदिनो ट्रेनफोराबो समय मथे सौफैयाखै। बेनिखायनो जायफोर फ्लाइट आरो ट्रेनजों दिल्लीयाव दावबायगोन बिथांमोनहा जाहाथे समखौ नायबाय थानायनि उनावसो एयारपर्ट आरो स्टेशनफ्राव फैयो बेनि थाखायबो सांग्रांथि होदों। हिजरानि महर लानानै गाज्रि खामानि मावनाया सोराङाव फैदों। माखासे सुबुङा हिजरानि महर लानानै राजा लामा 27 टल गेटनिफ्राय लानानै आइ दैमानि दालांनि गेजेराव उदखार खालामनाय, गाज्रि फाव खालामनाय, हाराहास्ति खालामनाय, बायजोनिफ्राय फैनाय ट्राक सालायग्राफोरजों गाज्रि सोमोन्दो मावनाय आरो नेशनेल हाइवेनि साखाथियाव थानाय धाबाफोराव फेमिलि लानानै थाङोब्ला बिसोरनि सिगाङाव बायदि फाव खालामनानै दिन्थिनानै हाराहास्ति खालामनायखौ ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे माखासे आफादफोरा गोलाव समनिफ्रायनो नोजोर लाखिबोदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बेनि सायाव जाहाथे प्रशासना राहा लायो बेनि थाखाय खावलायदों माखासे सांग्रां सुबुंफोरा। गंसे मटरसाइकेल बायोब्लानो नोंथाङा टिभि मोननो हागोन। मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मणिपुराव थानाय हन्डा श'रुमा। नोंथाङा जुदि मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, 2 हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटरसाइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486635721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।